Hey, jangan lah. Halan dah beliau ni sandung shooting kalamna halan dah location kau ni change kalam sinda. Halah, siapa sandung kesel? Ang tu hire bi halam modeman deadline nalai. Terus thang se. Super mazang banyak mana mungkin ya bohot lah tadi oleh kamera ya, orang pun pada itu. Dek di kamu. Bambula? Ay bambula. Hi लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू द चैनल नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चैनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय दानिया जोंहा शुटिं खालामनो थांनो नागिरदों लोगोफोर बाम्बुला एपिसोड 101 खौ दा लोकेशनाव थांबाय थादों नैया लोगोफोर ओरैबायदि सान्दुं लोगोफोर जों शुटखौनो लानो हादिया आरो न लोकेशनखौनो चेन्ज खालामनो गोनां जादों माने जोंहा हालोद खाराब जाजोबदों लोगोफोर सान्दुङाव शुटिं खालाम ओरैबायदि गोसोम जाजोबदों मा बुंनो नोंथांमोनखौ स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर मा मा जादों नोंथांमोना गासैखौबो शेयार खालामगोन स' थोदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो लोगोफोरनिया दिनै गोदान लुक जाबलिनि नायदो भिडिअ लिरनानै नोंथांमोना मिस खालामबाय थादोंमोन ना दाबलिखौ निया लोगोफोर मिस खालामदोंमोन ओंखायनो आङो ओंखारनोसै माथो खालामबावनो आरोना लोगोफोर मालाय दाबलिनि केरेक्टार खालामबासो खुसि फैनो मालाय दाबलिना गाज्रि मोनालै लोगोफोर आं बयसनिबो खालामगोन गार्लसनिबो खालामगोन आं मानोना बिराद मोजां मोनो आरोना मोननैखौबो खालामनो गाज्रि निगिरि कमेन्टसो नाङा लोगोफोर जास्ट बियो जोंनि माबानिसो थाखायसो ना मा बुंगोन बेखौ मानसिफोरखौ मिनिहोनो लुबैनाय सोरबा बायदिया आरो मोजां मोनो सोरबा गाज्रि मोनो थाखायो बिदिया गाज्रि मोननाया मोनथोंसै उफाय गैला मालाय बिदि मोजां मोनदों मालाय खानाय गैयै मालाय गरम नालाय दा थान्दा थान्दा मोनदों मालाय दाबलिया थान्दा मोजां मोनथारदों सनाया मालाय देनजारसो सोरनि थाय सनायाबो आंनि आरो गस्लायाबो सोरनि वाइफनिसो दां मालाय आंनि आरो आंहा बायदों बा मालाय वाइफआबो सापर्टिभ लोगोफोरा सापर्ट खालामखायो बिसिना मालाय देलाय होबावदोसो मालाय वाइफआ थौदो सान्दुं गोसा जाबाय नायनानै आखाइ एसे दंबावो देख di kamu Bambula? Ay bambula. Ano mo? Deh, kamu sana hilang deh. Parlo na hilang parlo na. Tadi, deh na please. Tadi no parlo. Sabay. Gani lah me. Mobile lah tanda banyak. Mukha beri hakan ni oleh. Malah hair style an serai beli ke perkara soda banyak lah. Sa tanda macam mang karena tu pun. Oh my god. Sempu bayi nak halah, thau bayi nak halah, karena street bayi nak halah nalai. Karena sin bayar ada karena itu. Oh, karena sin bayang, karena street bawa buat sana sih lo setengah karena street apa. Karena tu kopi bayi gusung senalan anggo hijau berapa mencibai. Das ist berapa zaman bayang? Karena kopi bayi senalan bayang ini new look. The action. खानायखौ फानोब्ला खानायखौ फाननानै action खानायखौ फानोब्ला फैसा मोनो खानायखौ फाननानैसो दे ready action खानायखौ फाननानै फैसा मोनोब्लालाय मानो नांबावगौसो खानायखौलाय आयौ हालाला खानायखौ फाननानै फैसा मोनोब्ला माल माथा मोनोब्ला फैसा मानो मा खालाङो दिनलाय दे हागोन दे लोगोफोर ओरैबायदि गरम दिनै जा सान्दुं शुटिंखौनो खालामनो हादिया जों लोगोफोर लकेसन चेन्ज खालामबाय जोङो दाब्लियाथ' हाला नै हांथोनो जाजोब्बाय हालां आयो मोदोमाबो देरबाय एसे ओरैबायदि जागोन ओरैबायदि सान्दुं मेजेमखौनो खामथाबजोब्बाय मानो मैदेर बायदि मोदोम दिहुनदों नों मा जायो नों खोन्थालाय आं जानाय मानिथ' बेदरफोरखौथ' बांद्राय मोनजाखाया नालाय थेवथ' मा जायो नों बांद्राय अमाखौ मालाबा खनसेसो मोनो आरोना थेव दाना नों बांद्राय जायो अमा जाया बांद्राय जाया ओमफ्राय आलासियानो थांबासो मोनजायो अमाखौ ओमफ्राय आं न'आव हारसिं लाबोना जानो मोजां नाङा हाबा जानानै मोदोम ओंखारद्रायबाय बियो जोंहा लोगोरिया अमा बेदर जाया ओमफ्राय जोंहा नानि उन्दैयाबो जाया जेरिनाया ओमफ्राय आं हारसिंल'सो जायोना ओंखायनो आंबो लाबोबाङा आरोना अमा बेदरखौ ओमफ्राय जोंहा जायो बुट जायो मटर जायो आलु जायो बिदिनो गोथां मैगं थाइगं आरोना हालानो दाब्लिया नै सान्दुङाव शुटिं खालामनो हालानो दा लकेसनखौनो चेन्ज खालामसिन दा हाला इसिबां सान्दुं गोसायाव आंथ' हायो बि हाला मोदोमानो देरबाय नालाय 80 केजि जाबाय न गरमाव शुटिं करबा नरे बोले आरो पानी खाई बहुत ভাল লাগিল বাইদেউ ঠাণ্ডা বহুত আজি লগ পাইছি বাইদেউটো আজি লগ পাই পেলাই বহুত ভাল লাগিল দে लोंबाव नों दायो नांबावो
लोंबाव नांला दे ना हाला लोंनो नै उदैया आरो गिदिर जाबावगोन लोंबाथाय তোর বুয়ারি তো কয় একবার যে লোক পাইছিলি না এই গুয়াহাটির যে তো কয় খবরে নাই নো बायद' मालाय लागबो नो दिनैसो लोगो मोनदों नै जोंना भाइरेल आन्टिया मा जागोन थेवबो थांसै যাও আমি ইগলিয়া পড়া দেখছি না এই দেখি একো নহয় আমার বাধা নেদে সব ফ্রি ও জানে আগৰ পৰা শুটিং কৰা বুলি সেইটো জানিয়ে তাইও করছিল না তাই নকৰে লাজ কৰে তাই আগতে জানে এইবিলাক শুটিং কৰা বুলি জানি ফেলে আছে ন এতিয়া আৰু কি আৰু কোনে তোর পাশা পিনছে না নহয় মোৰ সেইটো মই নতুন কিনি লৈছো नङा दे नंगौ निजिरानि सिता खना नङा निजिरानि अबेलाय निजिरानि जालाबायनांगौ सि आसिबो आंनियानो थेवबो थांसै जोबोर मोजां मोनबाय नामा नों दिनै आंखौ बहुत लादो दै हले केमेरायाव आं बुंखादो बेखौ दिनै जोबोद मोजां नुबाय दाब्लिखौ नायनानै लोगोफोर बियो नाय फेल किबानो जाबाय मेगनानो आन्दायजोब्बाय बिनि खालि आं सिङाव जाखायो मेगनानो लोगोफोर दिनै आन्दायबाय आं दाब्लि गोदान लुकखौ नुनानै लोगोफोर ओरैबायदि आन्दायबाय लोगोफोरनिया मा फिथा होनो बेखौ खला साफ्रि खला साफ्रि फिथा बै नै फिथा एंख्रं फिथा होनना बुङो गलपाराफोरा जोंफोरो खला साफ्रि होनना बुङो माबायाव सावदो निजा बिहामजा ओइ जानाला Mulan besar gusti dapat belum kamar ya, gimana? Belum sakit. mana the action Maday, मा खालामबाय थादों? मा भिडिअ बानायबाय थाखो? आं फेसबुकफोराव होनो भिडिअ बानायदों ए खानायलाय मा जाखो? खानायखौ मानो सिनखो? है खानायफोरखौ सिनबाय आङो गरमफोराव खानायफोरखौ नालाबायो नामा फैसा गैयिनि आंहाबा भिडिअ र फैथों बे गथ'खौ बेखौनो बे खानाय सिननायखौ ना गामिया बेखौनो जादोंमोन दे जादों बब जागोन निखिना दे एक्शन र फैथों बेखौ खानाय सिननायखौनो बियो बेबायदि गामि खोन्थानायदों लामायाव लोगो बुंग्रो दे र बिखौ गामि बिखौनो खोन्थानायदों न'आव फैथों बिखौ बिमानि खोथा फानना जाग्रा बियो लामायाव लोगो मोनदोंमोन आं बाबुलाखौ बेयावनो खोन्थादों मा सेम्पु बहाय लाबोदों नोंलाय सेम्पुखौलाय स्कुल बन्द मोननायखाय फिसा बिजनेस खालामदों आं मादै गामि थांनानै सेम्पु क्रिम फानहैयो आङो आयु मालानिफ्राय नोंलाय बिजनेस खालामग्रा जाखो नोंलाय Tahunya. Ready? The action. मा सेम्पुखौलाय बहाय मोनो नोंलाय स्कुल जाखांबाय मा जाखांनिया आं मिथिगौ नाय मावजि बुरैनि लुक लादों बिबो सासे नै गुस्थियाव माबायदि लिपस्टिक गोजा बेरलल' लाथारदों समाया सदरानो माबादों मा नै खासि मावजि बुरै गथ'आनो आरो मानसिनि फुङाव जाखो बर'बो जायाखै जाबाय मोनजायाखै दल'सो मोजां माबा जानानै बे उथै माबा लगायनाया मानो नांगौ नोंलाय आंनो खानाखौलाय हा मानो नांगौ हासुनानै फाना फैबाय आं पार्लाराव मा बायदि मानसि बियो बिदि खालायसिनदो सोरबा हा सोरखौ नुनाय नोंलाय हिनजाव मानसिया बिदि हौवा बायदि खालायसिनदों खोब समायना बायदि मोनदों औ आं समायना बायदि मोनो आङो जोबोर समायना बायदि मोनो आं गावखौनो बे जाबाय आंनि गोदान मडेल फेसन आं न'आव बेयाव दावराव खालामथारा आं थांना फै आइदै मा मोनदोंहाय बियो हांसो लानानै सोंला हांसो लानानै आंखौ बुदों हांसोआ जोबनानै दोननोबासो दोन नङाबा फरायदों मुलि होनानै फुथारजोबगोन आङो थारैनो
जा हांसो माबा मोनसेल' जा नोंखौनो सिखाव हमगोन आङो शाला सिगां बिमाया गैला गाजोब्बाय बुथारजोबगोन आं जानानै जाथों जानानै मोजांसो मोनदों आं हांसोखौ लादों दा जामासिल' फिसिदों दा लाखि हांसोआ लाखि नङाबा जाहाथे दुगैनानै मस्थ मस्थ जानायाव जाबाय बेखौ मा खालामनो हायो हाया नोंखौ दोनाङो दैयाव गार'गानखौ सिनाय मोनाखै नङा लोगोफोर फाइनेलि जोंना शुटिं जोब्बाय हाला बिराद माने माथा नंखाला बिराद मेंबाय लोगोफोर ओरैबायदि सान्दुं लोगोफोर मा ओंखामबो बुंनो उखैबाय दैबो गांबाय थान्दाबो लुगैसिबाय हाला न'आव थांसै बहा दुगैनोसै मोनलोंबावगोन जों दा बे दैमाबारियाव लोगोफोर खाल' बिल' मोनजोब्बाय गोरबो हाला देहाया लोगोफोर माथोआनो ओंखारला लोगोफोर जोंना शुटिं खालामनाया ओरैबायदि न' इजि नङा लोगोफोर बिराद खस्थ' लोगोफोर शुटिं खालामनाया खायसे इजि सानो नाथाय बिराद माने खस्थ' आरो न' लोगोफोर नंगौ औ एक्टर जानाया इजि नङा लोगोफोर मिथिबाय स' दिनैनि थाखाय दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय लोगोफोर बाय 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 बाय